रायजोफोर नुनो मोनसिगोनलाय जोंहा नैबे जायगायाव बल खेलाखौ नुसिगोनलाय आरोखि ना। जोंहा रुंसारि दि जाब्रांनि मुङावहाय बल खेला होनोसैलाय अन्थाइबारियाव नोंथांमोनाबो नुनो मोनसिगोन। मानो होननानै बुङोबा नै माबागासिनो दं आरोखि ना, बायदिसिना खालामनो नागिरगासिनो दङ। दा बेहाय आं देखायलांनि नोंथांमोननो जायगाखौ माबायदि खालामदों आरो बेसेबां गुवार नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि, आं देखायलांगोन। ओमफ्राय आं बेखौबो फोरमायहरखानो सानदों रायजोफोर, माने एक्ट्रिसआ माबा रिंखि ब्रह्म फैगोन आरोखि ना। रिंखि ब्रह्म नोंथांमोना गासैबो मिथिखागौ, आं स्क्रिनाव देखायगासिनो दङ। ओमफ्राय सासेया फैगोन सिंगार आसा बर', नोंथांमोना गासैबो मिथिजोबखागौ जानो हागौ, फेमास जाखानाय मानसिखा आरोखि ना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, आं देखायलांनि। बियो खुन्थिया दै रायजोफोर, माने बेहाय फिरफिला थिखांगोन नालाय ओंखायनो रेडि जागासिनो दं आरोखि, रेडि खालामगासिनो दङ। गामाखालि बोसोरनि बायदि नङा, देग्लाय थिं होदों आरोखि दै, थिं होनाय जादों देग्लायहाय। टिकेटनि जागोन बेनिखायनो थिं होनाय जादों आरोखि। एक्ट्रिसखौथ' आं दहायनो खोन्थाहरखाबाय, रिंखि ब्रह्म फैगोन। ओमफ्राय सिंगारा जाहैबाय आसा बर', नोंथांमोना गासैबो मिथिजोबखागौ। नोंथांमोना फैनो हागोन आरोखि ना, जाय फैयो नोंथांमोना फैनो हागोन। नुनोसैलाय जोंहा बल खेला, फैदो बयबो, खावलायहरबाय आङो, आंनि भिडिअनि गेजेरजों खावलायहरबाय आरोखि ना। नोंथांमोना फैदो नायफैदोलाय। नुखाबायना हाग्रा एवगासिनो दं आरोखि ना, बिराद गोसो होनानै एवगासिनो दङ। माने बल खेला जाथारसिगोन, माने 26 तारिखआव जाथारसिगोन नालाय, दा बेनि थाखायनो गोसो होनानै हाग्राखौ एवगासिनो दं आरोखि। ओमफ्राय बेराफारसे हनै नैबेजोंहाय नाहरबानो जाबाय, बैलाय हनै बैजोंबो खागासिनो दङ। नोंथांमोन नायनानै लाबानो जाबाय। आरो जेब्ला टाइम सफैयो, जेब्ला डेट सफैयो होमबा फैदो नोंथांमोनाबो लोब लोब फैनानै नैबे खेलाखौ गोम खालामफैदो आरोखि। दा आंनिफ्राय बेखौनो खावलायबाय। दा जायगायाथ' आं दहायनो खोन्थाखादों, अन्थाइबारियाव रुंसारि दि जाब्रांनि मुङावहाय बल खेला होसिगोनलाय आरोखि ना। 26 तारिख डेटआ नैबे अक्ट'बर मासनिनो आरोखि ना, अक्ट'बर मासनि 26 तारिखनिफ्राय जागोन। ओमफ्राय टाइमा 2:30 लिरदों आरोखि ना बेनाराव। दा बिनिफ्राय लेट जागोन ना एसे माबा जागोन बेखौ आं बुंनो रोंनाय नंला। दा आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय लोगोफोर, बयनिसिमबो गोजोन्थों। बेनो दै रायजोफोर, एरियाया दा खुन्थिया गायगासिनो दं आरोखि ना, खुन्थिया गायगासिनो दङ। पेन्डेल खोंजोबनाय जागोन। माबाया बेकग्राउन्डआ बारा मोजां नुवाखिसै दै रायजोफोर, माने सानाबो हाब्बाय नालाय एसे खम जाबाय आरोखि ना लाइटफ्रा। ओमफ्राय थेवबाबो आं नोंसिनो देखायबाय सोरगिदिं बे जायगायाव मावगासिनो दङ। खेलाया जाबाय फैगोन अक्ट'बर नैबे सोलिबाय थानाय अक्ट'बर दाननि 26 तारिखआव जागासिनो दं आरोखि ना, जासिगोन। 2:30निफ्राय जागोन खेलाया, जागायगोन। ओमफ्राय दा बिनि थाखायनो गोबां हाग्रा एवगासिनो दं आरोखि। माने आं देखायहैनि, नैबे न'आ देग्लायसो लुदों रायजोफोर। ओमफ्राय बेहायनो देग्लाय आलासिया गोदान जिरायनो मोनसिगोन आरोखि, देग्लायसो हाखादों आरोखि ना। देग्लायसो लुनाय बे न'आ, माने न' गैयामोन, बेहाय न' लुनाय जाबाय आरोखि। नै रायजोफोर नायनानै ला। ओमफ्राय सासे माबा हाग्रा एवगासिनो दं आरोखि ना, साफा खालामगासिनो दं आरोखि।